हेलौ रायजोफोर नै दिनै बिराद अखा हादों जोंनि बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बेनिखायनो क'क्राझार डिस्ट्रिक्ट ओमफ्राय दतमा ब्लक आरो बे जोंनि गामिया बे दतमा दुमब्रुगुरि बे जायगायाव फुरा बाना जाबाय दा आं नै न' हाबनानै गामियाव नोंथांमोननो देखायनो नागिरगासिनो आं नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। नै नायदो दा आं मोनसे न'खराव हाबफैबाय दा नै बे बिराद लामायाबो आरो न'आबो लोमजोब्बाय आरो दा आं बिसिनिफ्राय ओरै हाबलांसै दा नायलांबाय थादो नोंथांमोनहा। न'आनो नै लोमजोब्बाय फुरानो ओमफ्राय ओरै बै न'खर मोनसेयाव थांसै आं नुहुरनायाव। नै फुरा जेरैथिंबो लोमसावलाजोबनाय दा नै लामायाबो थाबायजानो नागिरा दा नोंथांमोनहा आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। नै न'आवबो हाबहां जालायलायनो नागिरबाय दा दैया एसेयावनो हाबथारसिगोन न'आव। दा नै नायदो न'आनो लोमजोब्बाय नोंथांमोनहा नायबाय थाबानो जाबाय न'आव हाबहां जालायलायबाय नै हाबजोब्बाय। ओमफ्राय मालानिफ्राय बाना जाया हो बाजै खोन्थादो एसे। मैयानिफ्रायनो ओमफ्राय न' सिङाव हाबनाया मालानिफ्राय हाबा? मैयानिफ्राय हाबखादों। ए होमबाथ' बिराद खस्थ' जाबायना दाउ अमाफ्रालाय? अमायानो बोहैखारलांनानै मैयासो मोनहैदों आंना हस्पिटालसो दं। ए खम जारलालै ओमफ्राय मोसौ मोसा ओमफ्राय माबाफ्रालाय हो खम जारलालै ओमफ्राय जानाय लोंनायफ्रालाय माबायदि जादों? गैला संजाला जाजाला। ए दे होमबालाय बाजै ओरैथिंबो बिराद माबा लामा सामा लोमजोबथारबायना बेखौ एसे नायना फैनांगौ। दा सरकारनि सिगाङाव माबा बुंनो सानो नामा बाजैया? बाजैमोननाव हाबखांबाय आङो बाजैमोनहा बिराद न'आ हाबजोब्बाय नै दा बेनिखायनो आं खोन्थालांबाय थागासिनो नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। आयो सेस लोमजोबथारबाय माथो नै गैला जाला लामायाबो लोमजोब्बाय। दै गेजेराव थानाय बायदिसो जाबाय न'फ्रानो। नै बेनोमोन बाजैमोननि न'आ फुरा दै गेजेराव थानाय बायदिसो नुखायो। दा नैबे जाहैबाय गामिनि दालां आरो बेहाय बे आं फैनायनि खारना जाहैबाय नोंथांमोननो जेसेबांसिम दैबाना जादों बेखौ आं नोंथांमोननो देखायनो थाखाय आं बेहाय फैनाय जाहैबाय। दा नायदो नै गामिनि भिउसखौ दा नै बेसेबा गुवार जेरैथिंबो लोमसावलाजोबनाय आरो लैथोफोर बायदिसो नुयो दालांनिफ्राय नाहरोबा। दा बे दालाङा गामि गेजेरनि जाहैबाय। दा नै जेरैथिंबो नाय लोगोफोर बेसेबा गुवार नुयो। माथावरियानो फुरा नै माबाजोब्बाय मा होनोमोनलाय खुरखानानै दै बोहैजोब्बाय दाला मोसौ मैसो जायगायानो गैला नै खानो लामा खालाबायबाय उफाय गैया। दा नै थाबायनायाव खोन्थानायसां नोंसिना बेहाय बान्दो बायनायाव आयौ माइ गायनांगौआ दैला होथेजोब्बाय नैबेहाय बेजों माथावरि दंमोन नैबेजों आं दा थाबायगासिनो बेजों आयौ देन्जार दाहारफ्रा दै थाबथाजोब्बाय माबायदि दाहारा नायदो नै दाहारा माबायदि मोसौ हाबनो जायगा मानसिखौनो दोनखारलायबाय जायगा थाबायनो हाया फुरा जाम्फै बायदिसो जाखाबाय। नैबे माबामोन आरो बे रायजोनि फुख्रिमोन बेयो थारमाने बेजों दै बोहैखायोमोन बैजों दालां दङ बेजों दै बोहैलांखायोमोन बेजों
आरो नैबेजों दा आं थाबायनायजों जाहैबाय बेयो माथावरिसोमोन आरो दा लोमजोब्बाय नै नोंथांमोननो देखायलांनो सेस्था खालामबाय थानोसै बेसेबां देखायनो हायो दाथ' गामियाव फुरा न'फ्रानो लोमलाजोबखाबाय ओरैबो नैबे एसे बासायबाय नै बे फुरा नैबेहाय फुरा गोथौ फुख्रिसो बेयो ओमफ्राय बै मन्दिर दं बेजोंबो बेखौबो मानखोनो बारा गोबाव गैला दालाङाबो नै एसेल'थारसो लोमनो आरो नैबेजों थाबायनाय बंफ्रा माबायदि फुरा लोमलाजोब्बाय जेरैबो लैथोफोर बायदिसो नुखाबाय दा नै बेजोंबो थाबायनानै खोन्थानोसै नोंथांमोननो माबायदि बोहैगासिनो दं दैया दा गामिनि मानसिफोरनाव सोंनानै मोननाय बायदिबाथ' आङो फ्राय खावसे मानसिनानो गामिना न' सिङाव दै हाबजोब्बाय जाहैबाय ओमफ्राय मा होनोमोनलाय न'आनो सोरनाबा थाजाला आरो नै जेरैथिंबो दै लोमलाजोबनाय आरो दा अखायाबो हागासिनो दंबावो दाबो नागारा एसे दा अखा थाद'नाय गैजासे हानायनि थाखायनो बेफोरबायदि लोमसावलानाय जाहैबाय आरो जेरैथिंबो दा बिराद थानो जानो सोरबा उसुबिदा बेराफारसे दाउ अमाफ्राबो माबाजोब्बाय जाहैबाय सोरनाबा बोहैखारलांलाजोब्बाय बेखिनियावनो नोंथांमोननो आं बेखौनो देखायनानै दिनैनि भिडिअखौ बेहायनो फोजोबनाय जाबाय जाहाथे बे भिडिअखौ नोंथांमोनहा हाजासे शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर